इउपिपिएलनाथ' माबा खबाइ गिजि जे गिजिजों ना हमनायफोरबायदिसो नाखौ मोनो जेयाव सारनाय खबायाव थ्रोबसो खबाइया गिजि ब्लड गलांफिनो बेफोरबायदि आरोखि खुब दुखुनांथाव आरोखि इउपिपिएलनि थाखाय मोनसे सचेतन नागरिक हिसाबै जोंनि बे ओनसोलनि माने फैगौ इलेक्सना जानो थांगासिनो दं बेवहाय बयबो गावबागाव पार्टिया दोलोआ माने गावबागावनि हान्जानि देरहानायनि थाखाय जाय फाराफारि खामानि मावदों खुब मोजांनि बाथ्रा खिन्थु मैया आं बिलिफाङाव मबाइलाव फेसबुकाव मोननाय जादों आरोखि फंबाय बिस्टि जोंनि बे ओनसोलनि सासे कन्ट्राक्टर मानसि बिथाङा मोनसे माने अबैध राव बुंनाय बायदि मोनदां माने आनकन्डिसनेल लेंगुवेज बाहायदों वार्ड बे देबोरगावनि सानै माने जोंनि बिजेपिनि वार्कार ड्राइयार फंबाय आरो लोगोसे सानाम होननाय बिथाङा नाम खारिनाय बिसोरखौ बुंदों आरोखि जोंनि 9 नम्बराव माने 10 नम्बरनिफ्राय फैनाय मानसिफ्रा माने जोंनि सिङाव गोलैया अब्लाबो बिथांमोना जोंनि बे जायगायाव फैनानैहाय माने रायजो राजाफोरखौ माने गुबुंले खालामफैदों नंखाय बाथ्रा फोसावफैदों बिथांमोना जोंनि ओनसोलनि नङा बेवहाय रां जासिनानै बिथांमोना मबिलाइज खालामफैदों बेफोरबायदि खोथा बुंदों आरोखि खिन्थु सचेतन नागरिक हिसाबै जोंहा एसे दायित्व दं आं मोनदों आरोखि आं फिलिं खालामदों इलेक्सनाव राजनितिकआव जोंनि मानसिया दासिमबो सांग्रांथि इसिग्राब गैया रोङा दासिमबो जोंनाव गामि सिंफ्राव बियो गामिसो गामि सिङाव माने दासिमबो इसिग्राब पलिटिक्सआ मा जिनिस बेखौ बुजिनाय गैया आरोखि दा बिथांमोन सानैखौ जुदि नोंसोर जोंनि बे एलेकानि मानसि नङा होननानै जुदि सोरबाया लोङै जायै बा दा लोंथों सोरबा बुजियै मानसिफ्रा इमसन खालामनानै जुदि बुनानै हरोब्ला बिथांनि बे फंसे वार्डआवनो माने बियो उसुबिदा जागोन आरोखि बिदियैनो जोंनि इलेक्सनफ्रा दावराव दावसि जानो हागौ जाहाथे बेखौ साफ्रोमबो मोनफ्रोमबो पार्टिनि लिडारफ्रा जाहाथे बेफोरखौ मोनसे सांग्रांथि जायो आरोखि बुंनो मोनै बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा जेरैहाय गावबागाव ओनसोलावल' गावबागाव एरियायावल' जुदियो मबिलाइज खालामनो मोननाय बा नमिनेसन होनो मोननाय बेथ' जोंनि रायजोआव जोंनि कान्ट्रियाव बे गैया जेरैहाय दा दिल्लीनिफ्राय आसामाव अनेक मबिलाइज खालामफैयो बिथांमोना नमिनेसन होनाय गेलेफैयो जेरै थांनाय एक्स प्राइम मिनिस्टार महनी महन सिं बिथाङाबोथ' जोंनि बेयाव डिब्रुगड़ समस्तिनिफ्राय गेलेनानै देरहालांदों दा बेफोरबायदिखौ जोंनो माने बिदि गथ'फोरखौ जोंनि गामि सिङाव माने बेबादि माने आनकन्स्टिटिउसनेल बाथ्राफोरखौ जाहाथे बुङानानै इमसन मोनसे दावराव लाबो आरोखि जाहाथे आं बे फंबाय बिस्टि सायाव बुंहरबाय नोंथाङा जुदियो मिन्थिहैयोबा नुयोब्ला मा बुङो बिनि खेंफोरथिखौ होयोब्ला आं मोजां मोनगौ जुदियो खेंफोरथिखौ होआ आं माने साननो हागौ माने गावनिया राइट आरोखि आंनिया राइट ना गाव बिस्टिनिया राइट आं बेखौ बिथांनिसिम सोंहरनाय जाबाय लोगोसे बिथांजों केन्डिडेटआ दंफायो केन्डिडेटआ सासे माइनोगौनो बिराद माने लेखा गोरों एक्स बिडिअ बे थासेयावबो माने बुंनो मोनै अबैध बाथ्राफोरखौ बुंनाया माने खुब दुर्भाग्यजनक जोंनि थाखाय खाफालमोन दा जाहाथे इलेक्सनाव बेबादि आनकन्स्टिटिउसनेल अबैध माने जायफोरखौ बुंनो मोना जायखौ बाहायनो मोना बे बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा केन्डिडेटखौ लाजि फोनाङा बिथांनि केन्डिडेटनि सिगाङाव जुदि बुङोबा बे मोनसे लाजिथाव जायो आरोखि बिथाङाथ' सासे खुब गियानि बेक्ति गियान लेखा गोरों एक्स भिडिअ दा जाहाथे बेबादि नेक्स्टआव खालामा आरो जोंनिखौबो जों बुंगोन जोंनाबो जाहाथे जोंनि दोलोनिफ्रायबो बेबादि मोनसे अख्रामै इमसनेल बाथ्राफोरखौ जाहाथे बाहाया आं बे बाथ्राखौ देरहानायनि लामायाव नामा फाक्का बिथांमोनहा बेबायदि बाथ्रा बुंनो गोनां जादों बेयो फाक्का जोंनाथ' देरहाखानाय माने 56,000 सामथिं भटआव 28,000आनो बर'जों माने डिभाइड हिसाब खालामनायाव मोनो दा गोदोहाय मन'जयला सार होनायावनो बिना माने हय मबिलाइजखौ खालामदों खिन्थु बे समाव आसामाव
माने बिजेपिनि इसिग्राब दोहौ गैयामोन बिटिसिआव बिजेपिनि दोहौ गैयामोन बिथाङा इमसनेलि गाव टिकेट मोनैयाव जुजिनानै बेखौ होनायसोमोन बेयावनो बेसेबां मोनदों अब्लाथ' जोङो एइबारहाय माने आसामनिफ्रायनो फैनानै जोंनि बे बिटिआर ओनसोलावनो 35 ट्राइबेल सिटआव जों बर'फ्रा होगोन होननानै बुंदों दा एसे उनाव मा सोलाय सोल' जायो बेखौ मिथिया खिन्थु जों खुब आसा खालामदों सानै मानाव गेदेर चिफ एक्सनि आरो दा एक्जिस्टिंनि बिसिनि सिटआव होआ होनथ'दों खिन्थु गासिबोआवबो होगोन होनदों अब्ला जोङो नुनो मोनदों दे बयबो साखाफारा आरोखि आरो जों सानफ्रोमबो आप टु डेट खबर लागासिनो दं बिजेपिआव दिन बाय दिन बारसोमगासिनो दं जोंनावथ' बे सारखौ बुंनांगौ खोथायानो गैया माने बिथांनि आखल आखु आरो बिथाङा एक्सपिरियेन्स दंना माने बिथाङा एइबार जों 3 टाइम्स इलेक्सन गेलेदों खननैयाथ' ओरैबायदि मोजाङै देरहादों बिथांखौ मिन्थियै रावबो गैया आरोखि जोंनि ओनसोलाव बेसिकेलि थासारिया माबायदि जागोन जेरै बिथांमोना बे खेबाव बनरगाव समस्तिखौ दखल खालामनो खामानि मावदों इउपिपिएलआथ' भट बुंनो थांबा गाज्रि माने जोबोद गाज्रि आरोखि दुखुनांथाव बाहाय माने दिनैसिमबो जे दिननिफ्राय बिटिसि इलेक्सन जादों बे दिननिफ्रायनो इउपिपिएलआ एबा पिसिडिआरआ देरहाबोनाय जायाखै आरो नेक्स्टआवथ' देरहाथारनाय नङा मानो होनबा प्रमद बर' सारा बिराद मोनसे भुल खामानि मावदों आरोखि जोंनि बे कनस्टिटिउसनाव 3 मानसिनो खोमायाव जुदि बे अवार्ड होदों माने बेहायथ' इउपिपिएलआ 3नोबो टिकेट होनो हानाया 3 मानसियाव ओरैबायदि बिसोर खस्थ' खालामनानै गावसिनि टिकेट मोनगोन आरो देरहानो थाखाय खामानि मावदों बिथांमोना सासेल'सो मोनगोन दा 3नि बिथोराव 2ल' मोनोबा 2आ ओरैबायदि आघात जागोन माने खोनासंथाय रावजों हयथ' माने बुंगोन होननानै आंहा बिसास दङ माने बिसोर दुखु मोनगोन जे थगायसुलामोन बे बाथ्राखौ बुंथारगोन आरोखि आरो बिथांनि सापर्ट बिथांनि फेमिलि बिथांमोना बिसिफोरनि थाखा फैसा सना रुफाखौ माने माबा मोनसे आदैजों दिरुननानै दिनै मबिलाइज खालामनो बिराद खरसा खालामबाय दं बिथांमोना जेरावहाय मन्दिरनि माबा मोनसे सहाय होनो हायो नामा बेफोराव हैलागासिनो दं बिथांमोना मानो हैदों मोनसे आसा खालामथारदों गावखौ गाव टिकेट मोनथारगोन होननानै साफ्रोमबो एखे रोखोमै खामानि मावदों बिथांमोना दा सासेयाल'सो मोनगोन बै माखासेनि थाखा खरसा जाबाय आरो बिसिनि जाय मोनाखै टिकेट बिथांमोननि न'खराव ओरैबायदि माने मोनसे फिलिं फैगोन बिसि फिसा बाय बागि बिदा फंबायफोरा मोनसे मा होनो बेखौ माने हमथानो हायै गोसोनि दुखु फैगोन आरोखि जों जेनबाय थाग्रा जों मिथिगौ माने जोंनि केन्डिडेटआ आं आवगायावथ' इउपिपिएलनिमोन नालाय जोंनि केन्डिडेटआ जेब्ला जेनो केन्डिडेटआ जेसेबां दुखु दं जोंहाबो दं माने जों एखे फेमिलि हमनाय लायो थिग बेबादिनो नैबे टिकेट सेलेक्टआव जुदि जायाब्ला 2 मानसिया जुदि टिकेट मोना बिसोर ओरैबायदि दुखु मोनगोन आंथ' न'खरफ्राव थिग बुजायखानानै दोनाबा हयथ' सोरनाबा प्रेसार मा जागोनथाय फात्ता गैया आरोखि आं मिथिगौ इलेक्सनाव खामानि मावग्रा हिसाबै केन्डिडेटनि खामानि मावग्रा हिसाबै आं बेखौ फुल मिन्थिगौ आरोखि दा ओंखायनो प्रमद बर' सारा बेबायदि खालामनाया भुलमोन सोरबा सासेखौल' टारगेट खालामनाय बुंखायोमोन जेना नोंनि खोथा आं नोंनो टिकेटखौ होगोन नों खामानिखौ मावदो होननानै दाथ' बियो माबानि लबाव बियो 3 मानसिनो अवार्ड होबाय बियो खोमा सेराव 3जोंबो मिथिलाया बिसोर मिथिगौ खोनायोबा बुङो दे आंखौ सारानो माने थिनदों आरो बिनिफ्राय खोनासं बेबो बुङो माने आंखौ सारानो इंगित होदों बेबायदि एखे सेम बिथाङा बिपिएफ पार्टिनि बिथाङा बिपिएफनि वार्कार बिथांखौ मोनसे जोंनि गामिनि नांजाबनाय मोनसे न'खराव जयनिं प्रग्रामाव बि बुंदों आरोखि बेबायदि गामि सिङाव बेबायदि वार्डफोर बुङोब्ला जोंनि मानसिफ्राथ' दाबो एसेग्राब माने गोरों जायाखैना बिसोर बाहेरानिसो जोंनि जायगायाव बेबायदि इलेक्सन मबिलाइज खालामफैनो मोना बा बिदि खालाम मोना होननाय जुदि बुङोब्ला बेजोंनो दावराव दावसि जालाङोबा मोनसे गाज्रि लामायाव थांलायनाय जागोन आरोखि जाहाथे बेबायदि बाथ्राफोरखौ बुङा आरोखि नोंथांखौ मा बुंनाय जादोंमोन आरो नोंथांमोना सोरनि जानानै सिगाङाव बाथ्रा बुंनायमोन जोंखौथ' जेबो बुंदों जोंनि फारसे माने जोंनि हान्जानि फारसे बुंदों फैसा जासिफैदों मादों बेथ' इलेक्सनाव थाखायो आं बेखौ कनसिडार होबाय खिन्थु गुबुन कनस्टिटिउसननि मानसि बिसोरो जोंनाव फैनानै बेबायदि खामानि मावफैदों बिसोर जोंनि नङा जोंनि ओनसोलनि मानसि नङा बिदि होननायफ्रा भुल आरो माने
बिनि सायाव बे भुलावनो जुदि मोनसे गाज्रि गोरोन्थि जालाङोब्ला नोंगौ बिसोर दस्रा जायगानिफ्राय जों बिसोरखौ बुनो मोनो होनलाबायोब्ला माने इमोसनेलि जोंनि बिदा फंबायफ्रा जोंनि मानसिफ्राथ' सचेतन एसेग्राब रोंगौथि जाथ'वाखै दाबो। नोंथांमोनखौ मानो टारगेट लानाय जादों बिथांमोना? देरहानायनि खाथिराव हयथ' बिथांमोना जोंखौ माने गावसोरखौ बिथांमोना देरहानायनि थाखाय मा बुङो मा बुङा लिगेलजों बुंलां गावस्रा मा खामानि मावनो थाखाय मा थांखि लादों बिथांखि लादों बिपिएफआ मा मावथांखि लादों बेफोरखौ बुंलां बुंनायनि अनेक लामा दं बुजायनायनि अनेक लामा दं अब्लाबो सोरखौबा एटाक खालामनायफ्रा भुल आरोखि जोंनि मानसिफोरखौ गाज्रि दैदेनलांनाय बायदि आं मोनो माने एरिया लानानैसो जुदि इलेक्सननि मबिलाइज खालामलायनो हानाय जुदि गोहो थायोब्ला अब्लाथ' जोंनि रायजो राजाफ्रा दाबो आयेनखौ मिथियाखै बिथांमोननि बेबायदि गोरों मानसिनिफ्राय बिदि खुगायानो ओंखारोबा जोंनि बे गामि सिङाव दासिमबो इस्क्राब लेखा गोरों जाथ'वाखै बोराय बुरिफ्रा दाबो मिथिजोबाखै बा जोंनि उन्दै उन्दै जाखांफुनाय गथ'फ्राबो हमस्लाबनो हाया जाहाथे जोङो बे इलेक्सननि गेजेरजोंनो माखासे बुंनो मोननाय बाथ्राफोरखौ बुंनानै जाहाथे फोरोंलांबावो आंथ' बिदिसो नंदों आरोखि बनरगावनि थाखाय बिराद उसुबिदा आरोखि आंखौ कमेन्टआव लिरहरो माबा माबि आं बुंहराखै एबार जाय नायदों बे बुंदो दे फंबायमोन जाय नोंथांमोनहा इउपिपिएलआव साथामजोंबो सापर्ट दं मिथिखादो नोंथांमोना सासेल' मोनगोन साथामनि मादाव नोंथांमोना दि आंखौ जि लिरहरो माने बिपिएफआव फैनायनि बिजेपिआव फैनायनि थाखाय नाय नोंथांमोनहा एबार नोंसोर जाय मोनदों बेना खुसि जागोन जाय मोना बै सानैनाथ' ओरैबायदि मा बुंगोनथाय मा जागोनथाय बिसोरो इमसनेलि राजनितियादि बेसेबां इन्टारेस्टेड बुस्थु बेखौसो आङो सिन्था खालामदों आरोखि जायखि टिकेट मोना बिथांमोना देरहानायनि चान्स दंना गैया? गैयाथ' माने सानफ्रोमबो ओंखारो माने सासे सानै बिपिएफआव हयथ' जयेन जाहैनाय नुयो बिजेपिआवथ' हल जागासिनो दं आरो जों खिथाबावासो जोंनिखौ जों प्रसार खालामनानै लाया जोंहा मोनसे माबा दङ आरोखि जोंनाव मोनसे साननाय दं आरोखि जोंनाव पलिसि दं जों अभार माने माबा खालामा आरोखि जोंना लिमिटेडआव दंगासिनो दं सिङाव जोंनि जयेना न'आवसो जायो जोंना बै मास गेदारिंआव जाया जेनेबा दिनै मोनसे जायगायाव नुदों आं माने कुमुद सार फैदों जयनिं जादों गोबां मानसि दोहौ नुदों बाहाय खिन्थु साब्रैसोल' बिपिएफनानै बिपिएफआव जयनिं जादों आरोखि गासिबो जोंनि मानसिया साइडआव जिरायनाय दं बिसोरथ' बिसोरनि नङाना बिसोर जोंजों खोथा होखानाय आरो बिसोर खोनासंदों बेबायदि आरोखि खिन्थु जोंनि जयनिंआ बेबायदि नङा जों न'आव थांना जयनिं खालामो जादों एकदम रग' गथा बेबायदि आरोखि खिन्थु इउपिपिएलनाथ' माबा खबाइ गिजि जे गिजिजों ना हमनायफोरबायदिसो नाखौ मोनो जेयाव सारनाय खबायाव थ्रोबसो खबाइया गिजि ब्लड गलांफिनो बेफोरबायदि आरोखि खुब दुखुनांथाव आरोखि इउपिपिएलनि थाखाय